ओंथिगोनां जानांगौब्ला जोंनि जि आंगोथि हारिमु आरो नेमखान्थि न'खर न'खर फालिबोनाय रंजानाय मोसानाय धोरोमारि दोरोंजों जि सोमोन्दो थानाय बेफोरखौ जोङो गुरुत्व होनो नांगौ एबा गोनांथि होनो नांगौ होननानै आं सानो आरो फोथायो। नङाबा दिनैनि बे गोदान मुगानि समाव गोदान मुगाजों जोंनि हारिमुआ गोरोबलांनानै गोमालांनो थाखाय बारा गोबाव सम नांनाय नङा। ओरैबायदि सांग्रां जानो नांगौ दिनैनि समाव। बे बैसागो बोथोरा दिनैनि मुगायाव जि नेटनि मुगा, जि ग्लबेलाइजेसननि मुगा, बे मुगाजों सोमोन्दो लाखिनानै जोङो गासैखौबो गोदान खालामनो थाङोबा नैबे मोनसे गिलु-बालु सम फैबाय थानायाव जि मेटापावारनि गेजेरजों नैबेवहाय दिनै नों रंजानानै गुबुन मोनसे ग्लब सस्मा गानोबा गुबुन आमेरिकायाव रंजानानै